दा हुवा गैया माबा गैया आरो रान्दि मानसिखौ थगायबा जागोन नामा आं हाजिरा खामला मावनानैसो आं जायो। PMAYG न'नि बिथा लेभेलनि लिंथार रडखौ थब्रैनि जायगायाव थसेल' होनानै लुनायनि अजद सिखांदों 25 नं बागानपारा बियाबनि जफादं DCDC-आव। आं होनदों बार'खाफोर फैबा बार'खाफोर फैनानै बे न'खौ गोलैलांजोबबा सोर लुना होफिनगोन आंनो बे न'आ मोजां जागोन नामा होननानै बुंदोंमोन आङो। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बियाबनि जफादं DCDC-नि सिङाव थानाय आमिनगाव गामिनि रहिला ब्रह्मआ सरकारनिफ्राय मोननाय PMAYG न'नि बिथा लेभेलखौ थब्रै रडनि सोलाय थसेल' रडजों लुनायनि अजद सिखांदों मासिगिरि मन्टु गयारिनि हेंथायै। आंनि मुङा रहिला ब्रह्म ओमफ्राय आमिनगाव चेयारमेन सेन्टु गयारिया लादोंमोन CTC। आङो होनदोंमोन रडखौ थब्रै होना हो होननानै बुंदोंमोन आङो ओमफ्राय दा थसेल' होनानै होदों। ओमफ्राय आंथ' मिन्थियाना माबायदि लुखो माबायदि माखो आं नायनो नागिरबाय ओमफ्राय नायनो होआसै ना आंखौ लिन्टाराव थसेल' होखादों बिदिसो होनबाय जि आरामथार जागोन दे थसे होबाबो बायलाङा जिलाङा थबनो जोरगोन ओरैसो होनदों आंखौ। न' मोनगिरि रहिला ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला जफादं DCDC-नि मासिगिरि मन्टु गयारिया बे न'खौ लुनानै होनो लादोंमोन। बियो होनबाय मोजाङै थिगैनो जाजोबगोन गासिबो बिदि रड गंसे गंसेल' होनानै मोजां जाखागोन दे बिदि गंनै गंथाम होलायनायनि माबा गैया आरो होननानै बुंदो आरो आंखौ। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गुबुन गुबुन सरकारि न' मोननायफोरनिखौ बिथा लेभेलनि लिंथार रडखौ थब्रै होनानै लुनायखौ नुनो मोनदों रहिला ब्रह्मआ। ओमफ्राय इसोर होनबाय चेयारमेना होनबाय दे जागोन दे गंसेजोंनो बेलेग गामियावबो आंनो लुना फैदों बेलेग जायगायाथ' थसेबो रडखौनो होआखैनो। ओमफ्राय दा जोंहानिखौबो गंसेल'सो होना होबाय ओमफ्राय दाथ' होथारनो नांगौना इखौ रडखौथ' गंब्रैयानो होथारखानांगौ। आं आरो नुखादोंना बेलेगाव मावनाय मानसिफोरनिखौ बानायनायखौनो लिन्टार बानायनायखौ नुखादोंना आङो आरो रान्दि मानसिखौ थगायबा जागोन नामा। नाथाय रहिला ब्रह्मआ गावनि न'खौ बिथा लेभेलनि रडखौ थसेल' होनानै लुनायखौ दुखु मोननाय फोरमायदों। बेनिखायनो बिथाङा मासिगिरि मन्टु गयारिखौ सरकारा इस्टिमेटआव थानाय बायदि लुना होनांगौ होननानै दाबि दैखांदों। हुवा गैया हाथिजों गाथारजादों बोसोरब्रै जाबाय। आं मोजां सुबिदाखौ लुगैयो मोजां लुनायखौ लुगैयो ओमफ्राय आरो दा जिमान आंहा इमान खस्थ' जादों दा हुवा गैया माबा गैया आं हाजिरा खामला मावनानैसो आं जायो ओमफ्राय आंनो बे न' गंसेखौ मोजां लुना होनांगोन बिसोरो मानो हायाखै दा मावा आं फैसा दिहुनदोंबा बे मावाबा आं लुखानांसिगोन। Sir, please, sir, sir. आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। मोसासो आं मोसा